गयबारि ब्लक बीपीएफनि बानजायनायाव 18थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय लोगोसे मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। तामुलपुर जिल्लानि बारायगाव दैमाजिं गेवलां फोथाराव खुंफुङो हाबाफारिखौ आरो हाबाफारि बायदि फुंनि समाव कमलेश्वर बर'आ गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो आरो बेनि उनाव रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि आफादगिरि राजेन बर'आ सामलाय आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो दोलोनि फिरफिलाखौ गयबारि ब्लक बीपीएफनि आफादगिरि जगेन बसुमतारिया बिरहोयो। बे हाबाफारियाव रुंसारिफोरनि गोसोखांथियाव मान बावनायजों लोगोसे रुंसारि महरगिरि जुबिन गार्गखौ ममबाथि सावनाय आरो बिबारनि माला होनानै गोसोखांनाय जायो। जोंनि फरायसाफोरा इयुनाव मोजां फिथाइ मोननाय आरो दावगालांनो हानायनि थुलुंगाखां होनाय थांखिजों गयबारि ब्लक बीपीएफनि आवथायाव गोग्लैनाय मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय जायो होननानै बिबुंथि गयबारि ब्लक बीपीएफनि आफादगिरि जगेन बसुमतारिनि। प्रियंका बर' प्राकृतिक एकाडेमी देरासार बर' तामुलपुर एचएस स्कूल दीपज्योति नार्जारी तामुलपुर एचएस स्कूल रिम्पी दास गयबारि ब्लक बीपीएफनि दैदेननायाव दिनै बेवहाय 18थि बैसागो फोरबो जों बेयाव खुंनाय जादों आरो बे फोरबोजों लोगोसेनो गोबां हाबाफारिनि गेजेरजों जोङो फुंनिफ्राय खुंबोबाय आरो बेजों लोगोसे नैबे आरो जोङो गयबारि ब्लकनि सिङाव थानाय माखासे हायर सेकेन्डारि आरो मेट्रिकआव सेथि माबायाव थाखोआव पास खालामनाय फरायसुला फरायसुलिफोरखौ जों बेयाव बरायदों आरो बेयाव बे बरायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय मा जोङो जोंनि दावगाफुनाय फरायफुनाय बा गुन गोनां फरायसाफोरखौ जोङो इयुनाव मोजां मोनसे फिथाइ थायथों होननानै बिथांमोनखौ थुलुंगा होनायनि थाखाय जों दिनै बै गथ'फोरखौ जों दिनै बरायनाय जादों। बेयाव 450 जनसो फरायसुला फरायसुलिफोरखौ जों दिनैहाय गांसे आर'नाइ आरो फोरमान बिलाइ